Lagaw. Laga. Back jam. Wow, tak. Lagaw, ombray. Dia. Udap jauh ke mas, Pak. Udap jauh ya, Riki. नैबे टेवल सेगासिनो दं मानसियानो जोंनाव दिरुं गैया प्लास्टिक दिरुं गैया आरोखि औवा टेवलजोंसो बाहायनाय जागोन ओरैजाय दै दं हनै दैयाबो बारदुमगासिनो सोरबा दुगैलागासिनो बैथिं जागोन जाग्राया नैबे औवा दानगासिनो अभाब गैया औवाया बावनो दङ दानबानो जायो आरोखि नैथिं जाग्रा बहायगोन हाखर जावलागासिनो सिगुन बागान ओरैजाय नाहरदो हाजो नै सिखारि मानसि दंखायो औवा दाननायाव टप एकदम टप नालि आरोखि मानसिया सोरबाफोर मालाबा औवा दाननायनि मानसि नांगौबा लेंहरनो हागोन प्रग्रामा जाहैबाय मंगलबाराव आरोखि बेयाव जानाय लोंनाय एसे प्रग्राम दङ जानाय लोंनाय माने सारद' दंलै लाब्रा बानायगासिनो बिनि उनाव बेदर ओंखाम फारि फारि थांजोबगोन आरोखि बानलु देगासिनो सामब्राम हाइजें बानलु कबि एकदम हाजोबाय जोंना हनै दैसायाबो बावनो खाथियावनोखा होलागासिनो आरो दिननिफ्राय मोनजासिगोन ना? दिननिफ्राय मोनजाबाय जों आदसा बिराद खस्थ' गैयाना बेदर सुनायफ्रा लाबोगासिनो दं लाबो इलाय माइरङा नैबिनि बाहाग माइरङा नै माइरं होबाय मार गारनाय आरो बे दंबावो बेदर अमा नाखौ सिङाव एवहोबाय नोंथां बैयाव दोन बेदर मोननायाव दोन दहायनो बैयाव नङा एवगोन सानदों बिसोर मानसिफ्रा माने औ थाथ'थोंसै दा एवनोसै दे दा नांगौबा बिहरबावनाय जागोन लखबदो गामलाखौ लांदो सुखानोसै गामलाना रानफैसै दैया औ लखबदो दे गामलाखौ लांदो गामलाखौ बेलेग खामानियाव बाहायदो नोंसोरो एसेबाबो औ बियो मा लाबोखो टेम'ट'खौ बहाय दोनफैयो बैयाव लां इलाय दोनलाय आब' लाइन दोन बानायगोनखौ टेम'ट' हाबावगासिनो ना हाजोबखांबाय दुंबायमोननोलै गावसो मिथिसिगौ दा टेम'ट' बेयावनो दोन बावबो दोनजाहैगोन दोनदो दे आराम दोन बेलथाय लांगोन खिन्थु मोजां थालला बेलथाय लांबाथाय खिन्थु सेस सोर हाबा माबावनो बेलथाय लांबाथाय जारला जाथारगोन लागासिनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दा माबा बुंगोन नामा हाजोआ जोंना हाजोजों आरो ना लोगोफोर जोंना गामियानो सिखा फिसा दङ बिलाइ औ दे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लासैनो दिन्थिलांगासिनो दङ बुहुद नै बाव माबा होलायबाय नै फर्मुलानो बे खुरैसो गारफिनबावबाय समबार होनाय जायो आरोखि बे खुरै गंनै गारबा आरोखि दालियाव दा खुरै गंनैल' गारबाय आरोखि एवग्रानि बे दालि समबार होनायनि फर्मुलाया मानो खुरै गारा नों खिथालाय दालि समबार जादों माबा बे थेंगोना दावखोयिनि आदसा खुरै गंनै गारबा दावखोआ आदसा आरोखि लोगोफोर गासिबो बेस्थ'जोब संनाय खावनायाव अमाखौथ' दहाय देखायखादोंमोन दा एवनो रेडि लागासिनो नै नायलागासिनो मानसिफ्रा नैबे बावदा माबायदि एवगोन नों
building dङ जोंना अनेक नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि नोंथांमोना भिडिअखौ आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयर ओमफ्राय साबस्क्राइब खालामदाबाव नैबे जोंना बेंगाफाय बेंगासे बे बबासे बे मिनिया दै लोगोफोर आंनि बिदा जायो आरो दा मा खालामनो भगबानानो बिदि जोनोम होबायबा बेंगा माने रायज्लायग्रा खोमाबो खोनाया बेदरा मोनसे एवखांबाय ओमफ्राय दा नै गुमियाव एवबावगासिनो दं आरोखि ओरैजायबो संफिगासिनो दं मावग्राफ्रा एसे जानानै लादों आरोखि जानानै लाखांबाय आरोखि जानानै लादों माने फुंनिफ्राय मावनाय ना ओंख्रिया जानाय लोंग्राफ्रा बैयाव जागासिनो दं ओमफ्राय मान मावनो आरोखि नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना खालामदों नै लाब्रा कफि आलु बुट आदा नों संदों ना मा केसफोरा ना आरो बे बाल्थियावबो दंबावो दालि आरो ओंखाम रुबावसिगोन ओंखाम नङा दालि आमाया मा संनो नागिरदों बाव दालि आच्छा दालि खम जादों गासिबो बिथांमोना दङ मानसिफ्रा बोरै दङ सोलिगासिनो आरो एसे खर्म सोलिदों नायलांबाय था आं रायज्लायनो हानाय नङा सिरि भिडिअ खालामसै मावनाय दांनाय बा गावनि गोसोनि साननाय मिजिंफ्रा जाफुंजोबासै दा मा खालामनो लगायो रामाय लगायो आनैखौ लांदो थाजोब फज'फिन नामाय हाथाखौ दनखौ फज'फिन औ र' नों मावनो थाथ' आमाय मावनो थाथ' बेनोमोन आरो दैया बै दहाय गोजौनिफ्राय आं दिन्थिहरनाया नैबेनोमोन ओमफ्राय दैलाङाव नैबेबायदि पिक्सार जायो आं फट'खौ श' खालामगासिनो दं दाथ' दैलां नङा दा रानस्राव बेलायलाय सोमखोर खनसे देखायलाय लागाव दे थख्रा बेगजाम खनसे दे बेगजाम हो दे बेगजाम बोरियाव ना दैयाव होन नोंलाय दे बोरियाव होलाय बेगजाम देलाय सिन्दुर थुनानै लाब्रा हो बेगजाम वाव थामाम आरो खनसेबाव हो लागाव ओमफ्राय दैयावथ' दुगैखासिगोन ना नों दैयाव खनसे हैदो खारनानै सिन्दुर खुब्रा खारनायाव लागाव थामाम होबाय आरोखि दा बेनो आरो ओइ न' जागासिनो दं प्रग्रामा बै गोजौ दा दैखौ देखायबोबाय दैया डाइलग फैगासिनो बयबो दालि दं दालि माबा माबि दङ लाब्राफोर दंजोबो गासिबो दा सारदुआ जोंनाव सानसेयावनो फैजोबो नालाय थ' बेनि थाखायनो सारदुआ जोंनाव सानसेल' लानाय जायो सानसेल' लायो दा रेस्ट लाबाय दासिम जोब्बाय दा टाइमा जाबाय सारिथा जाबाय आरो बेखिनियानो आरोखि दिनैनि फोजोबनाय बायदि जासिगोन दा एसे हायोबा ओरै दिन्थिनो नाजाबावगोन आं एसे सापर्ट होलायदो फंबाय बे आंनि गारि लांनो साबियो नैबे आइजो माहारिफोर ओंखाम जादों गोथाव
ओइ नैबे सासे हारसिं नैबे सारासिबाय आयु गंसे लाबावदों हारसिंनो गंसेबाव नै गंसेबाव लागा मावरिया गथ'आ माबायदि जादों ओंख्रि ओंखामफ्रा गोथाव जादों आदसा दे जादो आंबो दे होनो दे बा गुबुस जागोन बाहाय थांनानै मदना बिसा आलासिखौ लिंबाय थानाय फैदों दे जादो दे जागासिनो दं आरोना खामानि मावबाय मेंबाय लास्ट मोनाव जाबाय आरोखि सानाबो हाबबाय ना हर लोगोफोर नाहौ हाबबाय नै सानखौथ' नुनो हाया बैनो हाजोआ जों गामिना नै बेसेबाङावनो आरोखि दा मावनाय खिनाय बेखिनि जानाय लोंनायखौ आं जा हायो नोंथांमोननि दिन्थिनो नाजाबाय माने बे जेबो हाबा हुखा प्रग्राम नङामोन जोंनि आमाइ थैनायनि सारादुमोन आरो थ' आं बांद्राय भिडिअ खेबासो जास्ट बयबो नायथों होननानै एसे भिडिअ लानाय जाबाय थ' माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय थ' नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक खालामदो शेयार खालामना हो थ' आंनि चेनेला गिदिरनिफ्राय गिदिराव देरदों गिदिरनिफ्राय गिदिरसिन साबस्क्राइबारफोर मोनलांबासो देरगोन नालाय अब्ला आंबो भिडिअ गोदान खालामनो एसे खुसि जागोन आरोखि थ' बेनि थाखायनो बुंनाय जाबाय थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियाव थ' टाटा बाय बाय उनाव लोगो मोनसे गोदान भिडिअ